नगरको गाडी थानानि फायर सार्भिस एम्बुलेन्स थानानि सुबिदा अब आंनं पारो तां टं फाइदला नरम हिननाय नरम नंनि लामानो नरम थिखायना रगदि इखौ पारा दिसिनिका अब सागरक फैसे खाना सागरक ता मा जागाव इरिवो अलखाय सेन संबाय काम खाय रिमानि याव थाने उनाय दे अब नाइले आबो मखलामो सारे सारे मीटर रहेंगे का मिनिमम सरकारी गाइडलाइन का सारे सारे मीटर बराबर खाइदों गाइडलाइन बोलो छोटो जुदि वो पाका पाका खाइना खाइगांगे काई बारा के तो नंगो पेपर ब्लॉक बा सीसी रूप खाइदोंता पाका खाइदोंता इबोया बुझके दे के ओ इटा हाइता कैसा बुनारन मुख नब्ला बोमाने यामति खाइदोना नंका सरकारी गाइडलाइन का सारे सारे मीटर काई yang साइतो किसा नरं को मारि नाय ताम माने ड्रेन रोता जेखने ड्रेन खाइना नांगा ड्रेन खाइना आमन का हमते बाबू yang फेमिली लामा का मारि नाय खा आंगन बेसे जों थांगाबो आंगन थांगानो नं आरो ताकिसा कोफंखाय लाइसि मांगला मिसि बादा साइ थाइखौ बहुत लाइसि मांगला एम्बुलेन्स फाइबन खलांनानै गाबोनो बागै लामा किसा नांका बुझके दे कमनो अंगो खाइनो कनो या काफे तो खाइनो जागोन आं नायफिया जों खाना बासनि निनेर फाय सुनाय खाना बासनि फैनो चन्द्रगात बिसिनि नक्षत्र कामिवो जों खाय सखैजा अमो पारा खामानि सम्भवत 80-90 बছरक लाइ थांगाना अ पारानि बरर कष्ट खायै लामा करे ईद बजागिया हारपे कलै बिसि बुरुम बुरुम बर आसे बছर तिनि दं सालकिसा सिगां अ बरक जतन थाङै आने नेले अफिस थाङै बरक साइते आसार सिनि कामि लामा बिलाइके हानजानि जा फाइनाय दिनै दिनै अग्रिमानि तै आं दङ पारा फाइजा नुखा अ लामा खाइजागिया म अ कामि लामा नुगयानि बखाबो खामका बिलाइखायनो अ पारान बसे कष्ट खाय बर आसे दिन सलिलाय थांनायखाना दिनै फाइनु फाइजा आं नंनि बसकाङोनो साव दिनै बरंनि बसकाङोबो साव अ कामिनि लामाना आं खायरिनाय दापिना खायरिनाय जुदि सम्भवखाय दुर्गा पूजा नागिनो जों मा खायनायनि चेष्टा खायनाय एबं अथवा अ फाइनान्शियल इयारनि बिसिङनो अ नक्षत्र कामिनि अ बररं कष्टनो जों बतिखाय गाहाम खायरि मानो खिनिवो अब जों साइतंनाय अमो सिमिया बं कामि लामा सिमिया अर बर क्लिनिबो किसा कष्टबो दंगो कष्ट खाय दंगो बेका आबुनि बागै अ लामानो लगे लगे जों दैबो किसा अरंको खायरिनाय व्यवस्था खायरिनाय दैयर पाइप जे दंगो आयरननि बागै बर नंमाया अर बेमार उंलाय जाव आबरक साका हायको अब दातिनो दैनिबो DWS बाय आं कन्टाक्ट खायै बंगो कामियो बर रहनाय और कायसा गाहाम खायै कल कायरिनानि बागै जों साइतो खालामनाय दा बेका काय आं खाखलायो अमो लामांमोन करे बा और दैनि व्यवस्था मन करे अ कामिनि लुकुरङै ताइ जिंजाल तंला खने तेरे तेरे खायै बरबो संसारय मोजाङै दंतो नायथखाय दंतो बं कामियोबो बुनि कामिनि हाय गारि रक फाइमानथन बाइक रकबोय कामियो फाइमानथन अब जों जतन नायो सिनिति प्रासा कामि अ संसारय मोजाङै दंतो जों सादाखाय दंतो अमन नथिनो